जाजेनबाय बोसोरनि फिथाइ। नै जाग्राफोरा सेलाय बेलाय जालायदों नै। होमबासो गोथाव जायो। गोथाव। मा फिथाइ सोंदो? मा फिथाइ दे बियो? फानलु देना होबा गोथाव जागोन माने। हाग्रानि स्ट्रबेरि होनना बुं। लस जागोन जों। फाग्ला स्ट्रबेरि बिदि थाया स्लिम स्लिम। नै नै। मैनि खि। मैनि खिनो। जाहरदो जाहरदो। सिदा बे खनना लाबोनाय। जादों। जाला बियो बुंबायना। ओद आंबो जानाय नायनोसैलै। ओमफ्राय बेगरफोरखौ अख्रुजोबदों नोंसोरो? बेगर सेगर जायाबालाय मा खुदुम जागोन? बरिया। जानो मोना मोनो बेसो। मैनि खि होनबाय सासे खारबायना। खैसिबानो जाखायो बेयो। माबा होबासो गोथाव नाङो। सिनि होबासो गोदै जाखायो। एलना थिगसे नांगौमोन ना। नंगौ गोथाव। मानिफ्राय मासिम खाखो नोंसोरलाय? जानोबा। ओइनिफ्राय खाना जानाय बायदि जाबाय। ओइ गानसा गानसा बुंनाय मा कुइसन? लाबोला लाबोला केमेराखौ दंना हरनो। दौना हर। बेगरखौबो दा। ना सोरबा जागोन ना दौना हरलाय। म मोनसेया केमेरायालाय। जानो मबे मोनसेयाथाय। ओइ जाहरदो सोरबा जानोबा नै। मोननै दङ ना। सेंग्राफोर दं खालि सिख्लाफोरसो। सिख्लाफोरसो दौदोंनो। फेसबुक खुलिबा सिगां नुग्रोगोन आरो नोंसोरखौ। ओइ सिंगेल सिख्लाफोर दंबा नै जानोबा दंना हरमारगोन। सिंगेलसो दां। सोरबा सेंग्रा सिख्लाफोर दंबा दौना हरगोन सेंग्राफ्रा नै। मिंगेल माहा दंजानो। सिंगेल जायो फैलाव। नाइस जागोन ना ना? हिरमि। गोसथोनाय गोनांखागोन जासदां बेनो सिंगेल दौना हरना बायदों। लाखिनाय गोलावा गैयानो। बे खेनाय गोलावहालाय माहासो थानो गावगायानो हिनजावफोर होनखासो। गोजा गाननाया साथाम खालायदों ओमफ्राय। नंगौ बैहा ओद बा मिनिलायदों होनो। सोर सोर माथिं सोरनिथिं मोनजायो बिदि फिथाइ खोन्थाहरदो जोंथिं मेरलानो। दिनै जागायजेनबाय। जाथ्रा दिनै देग्लाय बोसोराव। मालाबा दंफां खानायखौबो भिडिअ बनायना खिथिगोन र'। आमाय बिदि नांगौमोन जागौमोनदां। जाबाय बरिया गोथाव। एरख'आ बरिया जादों माथो होनो। जानांगौ जाम्बा बन्द खालामदोलै। बन्द' खालामसै ओइ दोनथ'नोसै होमबा लाजिलायलांबायनो जानो सेंग्राफ्रा दोनथ'बाय दे ना। मोजां मोनोब्ला कमेन्ट लाइक शेयार खालामना होदो ना गासिबो। बाय दोनबाय। रानस्राव माथो नों बिदिबा। हट इदि।